बे समाव स्टुडिअ'आव दं आं जेंग्रें नार्जारी। दिनै 28 नं गसाइगाव बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुराव कंग्रेस हानजा राजखान्थियारि फोसावदिं मेल खालामनायजों लोगोसे खुद्रिखांनाय हाबाफारि खालामदों। बे हाबाफारियाव कंग्रेसनि एमएलए रफिकुल हुसैन, गर्जन मुसाहारि आरो कंग्रेस हानजानि बिजाथि जुएल टुडु बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों थाव, पेट्रल, डिजेल आरो बायदि मुवाफोरनि बेसेन बांनायनि थाखाय खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव समस्तियाव कंग्रेस हानजाआ देरहासार जागोन रोखा होननानै बुंथियो कंग्रेस हानजानि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा। दिनै बिजेपि अर्थात भारतीय जनता पार्टीनि दैदेननाय बे सरकारा सारा भारतआवनो, सारा आसामावनो, सारा बड'लेण्डआवनो जोंनि रायजो राजाखौ उखैहोबाय। बिथांमोना ओरैबायदि खालामबाय, पेट्रलनि दामखौ लानानै, डिजेलनि दामखौ लानानै जानाय लोंनाय गासिबो बेसादफोरनि दामानो बारायजोब्बाय। फारसेथिं जोंनि लाइमोन गथ'फ्रा फरायनाय दङ गोबां BA, MA आरो बेबायदिनो मोजां डिग्री लानाय गथ'फोर दङ। बिथांमोननि थाखाय साख्रि मावनो जायगायानो गैया, साख्रियानो गैया। अब्ला बे गथ'फ्रा देरदों, लावदों, लेखा फोरोंदों, लेखा गोरों जादों आरो साख्रि गैया, बाख्रि गैया। फारसेथिं बेसाद बानायनायनि गासैबो दाम बुस्थुफ्रा बारायजोब्बाय। अब्ला जोङो न'खरखौ मारै सामलायगोन, जोंनि बिमाफ्रा मारै सामलायगोन? बेखायनो थांनाय बाराव आसामाव मा जादों, एखनबा एखेबारे गुफुर गाननानै हरावहाय मानसिखौ सिगिनाय, गोदोना हास्रोदनाय, एखनबा गोसोम गाननाय, बे गासैबो जिनिसा जाबाय थादों आरो जाबावगोन। खारन मानसिया उखैनानै रावबो थांनानै थानो हाया। मानसि मानेनो देरनो, लावनो, गोरों गोरा जानो लुबैयो। दिनै बे देरनो, लावनो, गोरों गोरा जानानै धोनि जानो लुबैनाय बे सिमांखौ, मानसियारिनि सिमांखौ दिनै बिजेपि सरकारा एकदमबारैनो माने गोदोना मस्रायनाय, गादाम देनाय बायदि अबस्था। दा बेखायनो जोङो बिनि बिरुद्धि बे कंग्रेसआ सारा भारतआवनो जोङो खुद्रिजों दे बिजेपि सरकारा बेबायदि सरकार दाखालामदों आरो बिथांमोनहा भारतबर्षखौ खुंनायनि जेबो मोन्थाय गैया। बिथांमोनहा भारत हादरखौ खुंनो थाखाय मोनसे जयगथा मोनसे पार्टी, पलिटिकल पार्टी बिथांमोना नङा। के अना खाना एखे मिथिखा हसिखा बिथांमोनखौ बे हा हुनि बेफाराव लानानै न' बां सिफायनाय आरो मानसि गावथारनाय बे गासैबो केसखौ लानानै मुस्लिमानो बिरोध मोनदों, दुखु मोनदों। बेहायल' नङा, आसामल' सारा प्रिथिबियावनो बिथांमोना खुद्रिदों। दा बेखायनो मुस्लिम भटखौ बिजेपिआ मोना। इउपिपिएल माने बिजेपि, बिपिएल माने बिजेपि। बे गतिके बिथांमोना बिजेपिनो एसे एनै मोनगोन। गावसिनि मेम्बारफोर दङ, बिसिडिसिनि मेम्बारफोर दङ, प्राइमारि दं हिसाबै बिथांमोना 5%, 7% मोननो हागौ। नाथाय प्राय 30-35% भटआ कंग्रेसनाव गोलैगोन। बे गतिके जोंना देरहानाया रोखा। होदों गबिन्द बसुमतारी बिथाङा जे भाषणखौ होदों जे एनडिपिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो बे गिलु बृहत उदां बड'लेण्डनि दावहाखौ नांदों होननानै बुंनाया, उदां बड'लेण्ड सोरजिनायनि दावहाखौ नांदों होननाया एनडिपिनि जारिमिनाव बेनिख्रुइ देरसिन अपमान जोङो नुवाखै। आरो बे अपमाना सोरबा एनडिपिनि बाहेरनि मानसिफोर होनाखै, सोरबा राजखान्थिगिरि होनाखै। बेखौ एनडिपिनि गायसनगिरि, फाउन्डार मेम्बार गबिन्द बसुमतारी बिथाङा बे बुंनाया बिराद माने खालि एनडिपिनिल' थाखाय नङा, गासै बर' जाथिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव। जाय दावहारु जोहोलाव जोहोलावजोफ्रा बिथांमोना हारिनि थामोन्थानि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामगौ, गावखौ बावहैबाय आरो बे एनडिपिखौ लोब्बा लानानै हाजार हाजार बर'फ्रा दिनै गावथारजाबाय, बुथारजाबाय, बिसाय गैजायै जाबाय आरो गथ'फ्रा बिफा गैजायै जाबाय। दा बे खोथायाव बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों जे एनडिपिफ्रा 4 लाख रांनि थाखायसो दावहा नांदों होननाया बिराद गाज्रि। आं बेखौ ओरैबायदि मोनदों, खारन आङो कंग्रेसआ हाबनायनि सिगां पिपल्स इलेक्सन कमिटि बड'लेण्ड मुभमेन्टनि आंबो चिफ कनभेनर, एनडिपिजोंनो जयित जाफानानै, एनडिपिजों थाफानानै जोङो दावहा नांदोंमोन, जोंनो आलादा रायजो नांगौ होननानै। दा बेवहाय आं ओरैबायदि नुबाय, बिथाङा सासे एनडिपिनि फाउन्डार जानानै बेबायदि खोथाखौ बुंनाङा। खारन एनडिपिनि सिस्टेमाव जों मिथिनो मोनो, सोरबा सासेया बै समाव सासे सिख्लाखौ गोसोथोबाबो गावथार जायो, सोरबा सासेया बै समाव थाइसे थाइनै फैसा दाहार लाबा सिखाव खावखुमाब्लाबो बेखौबो गावथारो। दा बेबायदि जारिमिनाव बिथाङा बे खोथाखौ बोरै बुंनो हागौ? खारन एनडिपिफ्रा दा बे केडारफ्राथ' गोसो जानानै गावसोर थाङाखै। रन्जन दैमारि बिथांमोना, लोगोसे गबिन्द बिथांमोना रायजो राजाखौ कनभिन्स खालामदों जे जोङो बर' लेण्डखौ जोङो सोरजिगोन, बर' हारिनि थांनानै थानायनि मोन्थायखौ जोंनो नांगौ। बेखायनो बै जोङो ज' सेंग्रा सिख्ला बयबो दावहा नांनि। बे हिसाबै गबिन्द बसुमतारीमोना न' थांनानै सेंग्राफोरखौ बुरखायहैदों, फस्लायहैदों आरो लाबोदों, एनडिपिआव सोदों। दिनै बे मानसिया दिनै गावहा बर' जाथिनि 1 नाम्बार हेंथा जानानै दङ। खारन बर' जाथिनि सिमां,
100 बोसोरनिबो बारा आन्दलन खालामनाय बर'लेण्ड नांगौ होननाय सिमांखौ दिनै बिजेपिआ थगायनानै खनसेनो मस्रायबाय जाय खुंथायखौ जोङो बिएससिनि उनाव बिटिसि मोन्दोंमोन आरो बिटिसिआ बर'नि मोनसे 6 शिड्युल संबिधानिक प्रभिजनाव मोननाय गाव खुंथाय सेल्फ रुल आरो बे सेल्फ रुलआ ओरैबायदि मोजां ओरैबायदि पावारफुल मोनसे गभर्नमेन्टमोन दिनै हिमन्त बिश्व शर्मा हठात बिजेपिआ थगायनानै प्रमद बर'खौ थगायनानै एबसुखौ थगायनानै एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ थगायनानै दिनै बे बिटिआर खुंथाया बिटिआर जे एग्रिमेन्ट बे बिराद गाज्रि मोनसे एग्रिमेन्ट दिनै बर' हारिनि हा हुखौ लानानै हारिनि राव हारिमु गासैबो बाहायनो जोबबाय बर' रावा 8 शिड्युलाव हाबनाय मोनसे राव आरो बे रावा आसामावहाय एस'सियेट लेंगुवेजमोन एसामिसजों लोगोसे आरो दिनैहाय मा जाबाय दिनै बिटिआरनि एग्रिमेन्टआव बिटिआर एकर्डजों दिनै बे बर' रावा दिनै न'हया बे 8 शिड्युलाव हाबनाय बर' रावा दिनै एस'सियेट लेंगुवेज नङा बियो एसामिसआसो बिटिसिआव राव जाबाय आरो बेनि गाहायावसो बर' राव जाबाय बेबायदिनो गोबां खोथा बेखायनो मा बुंनो सानदों एबारनि निर्बाचना बर' हारिया उन्नति आरो डेभेलपमेन्टखौ लानानै फाथियाखै बर' हारिया गिबिथाराव सेथियावनो बे हारिनि थांनानै थानाय थामोनथाखौसो लानानै सिन्था खालामदों बेखायनो बे बर' हारिनि थांनानै थानायनि थामोनथाया दिनै बिटिआरआव मोजां नङा बे बर'नि 3थि एकर्ड प्रमद बर'नि एकर्डआ गबिन्द बसुमतारिनि एकर्डआ दिनै हारिनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनो हायाखै बेखायनो जोंनि गांनाय उखैनाया दाबो जोबाखै दा बेखायनो बर' हारिया सेन्टिमेन्टआवसो भट होगोन